ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो। बिथाङा नाना माना फेन फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ। मैया बिजितगोरा बसुमतारी होननाय देबोरगाव ब्लकनि सभापति होनदों। बिथाङा सभापति, बिथाङा सासे MCLA आरो आइजो माहारिनि सायाव गाज्रि भाबै सोंखारिदों, गाज्रि भाबै बिबुंथि होदों। दिनै बेनो प्रमान जायो जे UPPL दोलोहा आइजोफोरनि फारसे अननाय, सिबिनाय आरो रेसपेक्ट गैया। गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'नि UPPL सरकारनि नेतृत्वआव कुनु आइजो माहारिया सन्मान होजायाखै आरो होफेराखै आरो आइजो माहारिया सुरक्षित गैया होननानै आं सानो। आरो बेनि थाखायनो आङो दिनै क'क्राझार सदर थानायाव आङो FIR बिजितगोरानि सायाव आं FIR होनो फैदों, जाहाथे भबिष्यताव बे बिजितगोरामोन बादि UPPLनि बिभिन्न पदबिधारि व्यक्तिफ्रा कुनु आइजो माहारिनि सायाव बेबायदि अशालीन मन्तब्य आरो गाज्रि बेबहार जाहाथे आखु देखायनो दाहाथों, आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर दाहोथों, बेनि थाखाय आइजोफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै आङो सदर थानायाव फैनानै आं बिथांनि एगेन्स्टआव केस होफैदों। नोंथाङा बुंनो साना माबायदि जागोन? UPPL दोलोनि सायाव कुनु आइजोफ्रा सुरक्षित नङा, बेखौनो आं बुंनो सानदों। दिनै BTCनि गासैबो रायजो राजा लोगोसे आइजो माहारिया सांग्रां जाबाय। प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'नि UPPL सरकाराव बयनिख्रुइ बांसिन थगायजादों होनबा आइजो माहारिया थगायजादों। साफ्रोमबो आइजोनि न'खराव थांनानै, साफ्रोमबो बिमानि न'खराव थांनानै बिसोरो होनदोंमोन जे नोंथांमोनहा साबसे फिसा दङ, साफ्रोमबो फिसाखौ साख्रि होनाय जागोन होननानै आइजो माहारिखौ प्रलबित खालामदोंमोन। दिनै आइजोफोरखौ थगायदों। बिथांमोनहा बुंदोंमोन साफ्रोमबो आइजो ग्रुपनो, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखानिफ्राय आरो उननि दिनाव 2 लाख थाखा होगोन होननानै बिथांमोनहा महिलाफोरखौ प्रलबित खालामदोंमोन। दिनै बाहायबो महिलाफोरखौ थगायदों। गतिके आरो दिनै जों नुनो मोनदों जे ससियेल मिडियायावबो बिसोरो बिभिन्न निउज पर्टेलनि जगेदिबो आइजो माहारिखौ सासे सन्मानित सासे आइजो माहारिखौ बिसोरो बेबायदि गाज्रि भाषाजों होननानै सोंखारिनाया बेनो प्रमान जायो जे BTCआव प्रमद बर'नि दैदेननायाव महिलाफ्रा सुरक्षित नङा।